नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायगोन। दिनै बिराद खस्थ'नि गेजेरजों मोनसे बुस्थु लानानै फैदों आङो। नै बे बुस्थुखौ लानानै फैदों। बे बुस्थुखौ नोंथांमोननो देखायगोन मा बुस्थु बियो आरो बेयो मा बुस्थु। बे एसेबां फिसा बुस्थु बे माने एसेबां बुरजा फैसा लाबाय आं सानाखैमोन आरो। दा आं बे बुस्थुखौ देखायगोन आं खेवनानै नोंथांमोननो मा बुस्थु। आरो माबाया थफ्लायावलाय मस्थ' गिदिर, नै थफ्लाया मस्थ' गिदिर, बेनिफ्राय थफ्लाया मस्थ' गिदिर, ओमफ्राय इयो मा दोङो सिङाव जेबोआनो गैया, फिसा बुस्थु बेखौ नोंथांमोना देखायगोन। नोंथांमोना नायलांबाय था। जुदि आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो, जाहाथे बिदिनो नोंथांमोननि गेजेराव नटिफिकेसन मोनबाय थायो। आरो जुदि मोजां मोनाबा साबस्क्राइबबो खालामनाङा, लाइकबो खालामनाङा। नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। अननानै साबस्क्राइबखौ खालामथारदो, माने बिराद आखा थायो, बिराद मोजां मोनो। साबस्क्राइब खालामबाथाय बिराद गोसोफोरखौ मोजां मोनो। बेसेरा रावजोंबो साबस्क्राइबबो खालामजाया, माबो खालामजाया, भिडिअ बानायबाय थायो, रावबो मोजांखौनो मोना, साबस्क्राइबबो खालामा, खिन्थु भिडिअखौ बानायनायखौ गाराखै। नोंथांमोनाबो अननानै नोंथाङा बेखौ थुनानै हो, साबस्क्राइबखौ थुनानै हो। नोंथांमोननो बिदिनो भिडिअ बानायबाय थानायाव मदद मोननायनि थाखाय। आरो नोंथांमोना मदद होबासो आंबो गोसोफोरखौ मोजां मोनगोन। बेसोरा रावजोंबो साबस्क्राइबबो खालामजाया, माबो खालामजाया, किसुमाना खालामो, किसुमाना खालामा। अननानै नोंथाङाबो खालामथारदो आंनि थाखाय अननानै, जाहाथे आं बिदिनो नोंथांमोननो एसे एनै भिडिअ लानानै फैबाय थानो हायो, मोजां नोंथांमोननो आपडेट होनो हाबाय थायो। दे बिदिब्ला खालामदो, थुनानै होदो साबस्क्राइब बाटनखौ। जों नैबे बुस्थुखौ नोंथांनो देखायनोसै मा बुस्थु। प्लास्टिकआवलाय बिराद गिदिर, खिन्थु थफ्ला सिङाव मा दं मिथिया, फिसा बुस्थु, बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। दामाबो 200, बिनि दामा 220 थाखा, 220 थाखा। बेखौ देखायनो आं खेवनानै खेवबाय, प्लास्टिक खेवबाय। नै मा बुस्थु बेयो, मस्थ' गिदिर बेयो माबाया, प्लास्टिकआबो नै बिसिबाय आंनिजा। सिङाव मा दङ मोनसे, प्लास्टिकआवलाय मस्थ' गिदिर, दामाबो 220 थाखा। आंहा थगायबायसो ना माबायसो, बेखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा दङ सिङाव आसल मथे, मा नुमारगोन। मा दं मालाय, मा बुस्थु इयो देखायनोसै। नै बे बुस्थु, बेखिनियावनो बेसेबां 220 थाखा। बेहाय मा बुस्थु, बेसेबां प्लास्टिक। आं एमाजनाव अर्डार खालामदोंमोन, एमाजनाव अर्डार खालामनायाव बे बुस्थुआनो फैदो आरो, बे बुस्थुआनो फैदो। नै मा बुस्थु बियो, एमाजनाव खालामदोंमोन, माने प्लास्टिक। बे 100टा पिस दङ, 100टा पिसआव 220 थाखा। हारियानानिफ्राय फैदो बे प्रडाक्टआ। 220 थाखायावनो बेखिनि माला, बेखिनि 100टा पिसल' प्लास्टिक। बे प्लास्टिक खेवनानै देखायथारगोन आं। नै बेसेबां गोलाव प्लास्टिक, मा खामानियाव बाहायो आं बेफोरखौ। मा खामानियाव बाहायो, गोलावथार बुस्थुआ। नै बेनो जाबाय 200, बेसेबां 220 थाखा। बेखिनि माबायावनो, प्रडाक्टआवनो 220 थाखा लाबाय। बिराद फ्लिपकार्टआवथ' खालामखाया आङो, एमाजनाव खालामदोंमोन अर्डार। बेखिनि बुस्थुआ फैदो आरो, माने एमाजनाव। नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार खालामदो, जाहाथे बिदिनो नोंथांमोननो भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। आसा थाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा जाहाथे साबस्क्राइब खालामदो। आरो साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर, बन्धुफोर, साबस्क्राइब खालामथार। माने रावबो बेसोरा साबस्क्राइब खालामा, बिराद खस्थ', बोरैबाबो नांलायलाङो। अननानै नोंथाङा साबस्क्राइब खालामथार। आरो बिदिनो आं नोंथांनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।